Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel. दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय। दिनैनि भिडिअनि जादों जोंनि बर' हारिनि फार्स्ट एलबामनि मेथाइ। बे फार्स्ट एलबामनि मेथाइखौ आं दामनो सानदों। आंनि गोसोनि गोदै राव। नोंथांमोना अननानै खोनासंजोब खोनासंनानै जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक, शेयार आरो कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम। नोंथांमोनसिम खावलायदों।